खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावनाय जाबाय। दिनैनि रावा आं एसे इक' जानो हागौ मानोना आं एसे गिदिर बिल्डिंआव दङ बिनि थाखायनो नोंथांमोना इक' खोनानो हागौ। एसे एडजास्ट खालामलायदो रावफोरखौहाय। माने आङो दिनैनि भिडिअखौ बानायगोन जाहैबाय मोनसे आङो फेसबुकआव भाइरेल जाबाय थानाय नुगासिनो दङ। दहाय फुंनिफ्रायनो सिखारजेननायनिफ्रायनो फेसबुक खेवजेननायनिफ्रायनो आङो बे भिडिअखौ नुगासिनो दासिमबो नुगासिनो। बेनिखायनो आङो बेखौ रागा जोंनानै बानायनाय जाबाय भिडिअखौहाय। दानि सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रानाखि गोदान जुलि जायो बे रोखोमै जायो। माने बिसोर गोसो थोलायनाय समावल' गोदै गोदै गोथाव गोथाव माने फनफ्रावल' गोदै गोदै गोथाव गोथाव सना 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 खनसे खुदुमगोन खनसे किस खालामगोन। खुदुमब्लाबो थोआ किस खालामब्लाबो थोआ सना होनब्लाबो थोआ मोजां मोनलायनाय समाव। नाथाय जेब्ला हाबा जाहैयो हाबानि उनाव सासे गथ' मोनखांब्लानो मा जायो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला। नोंसोरनाव इसिबां गोहो दंसै ना गावनि हिन्जावखौ बुनानै ससियेल मिडियाआव आपल'ड खालामलायनो हानाय। बेहा मा गोरोन्थि दं मा गोरोन्थि गैया आं बेखौ जेबो मिथिया। नाथाय बेयावहाय जेबो गोरोन्थिनि प्रुफ मोननाय जायाखै। नाथाय बेखौ बुनानैहाय ससियेल मिडियाआवहाय आपल'ड होनाय जादों। मानो इसिबां गोरोंसैना नोंसोरो? सिगांथ' बा गोसो थोलायनाय समाव नोंसोर गोदै गोदै गोथाव गोथाव सना थना नोंखौ लाखागोन आं बेफोरबायदि फान्दाय फान्दाय फुस्लायगोन। जुलिनि उनाव गथ' सासे मोनब्लानो थेर बेथेर खालामगोन बेखौ सैयै खालामगोन गोदान सिख्लाजों लाइन मारिगोन। मा न'खर जानाय नोंसोरलाय बेफोरबायदिलाय? बेनो हौवानि गेजेरावबो दङ हिन्जावनि गेजेरावबो दं बेबायदि मानसिया। ओरैबायदि लैजा गैयै मानसिफोर हिन्जावखौ बुनानै रेकर्ड खालामलायनानै ससियेल मिडियाआवसो आपल'ड लायबावदों। मानि थाखाय? रिजोनआ मा? जाहोना मा? जाहोनखौ फोरमाय। मा सर्टकाटल' भिडिअ बिलाय? आङो बे भिडिअखौ नुनानै ओरैबायदि रागा जोंदों ओरैबायदि थानो हायै बायदि रागा जोंदों। मोनब्ला दा न'खौ सलथब होगौमोन आं खाथियाव मोनब्ला। बिस्रा गथ'आबो बेसेबां गाबदों बिफाखौ नायनाय बिमाखौ बुनायनि थाखाय। दा बे गथ'नाव मा हाबनानै थागोन? मा जिब हाबनानै थागोन बे गथ'आव? देरब्ला बे गथ'आ मा सोलोंगोन? बिफायानो बेबायदि दिखायोब्ला बे गथ'आ मा सोलोंगोन? अब्ला मानसियासो उन्दै जानो हागौ नाथाय बे गथ'नि आत्माया उन्दै नङा। दा बिमा बिफाया मा बानायो बिनि आखल आखुआ गासिबो फिसानाव हाबनानै थाजोबगोन। मिथिबायना? नोंथांमोना बे भिडिअखौ नुनायनि उनावहाय मा सानगोन आं बेखौ मिथिया। आरो गोबां मानसियानो बे भिडिअआवहाय कमेन्ट होदों आरो गोबां मानसियानो रागा जोंनाय देखायहरदों। दा आङो बे भिडिअखौ गोबाव खालामालासेनो बेयावनो आङो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ कमेन्ट हो आरो जेसेबांनो हायो एसेबां शेयार खालाम। जायनाखि बैयो बुनानै ससियेल मिडियाआव आपल'ड होदों बै हौवाया जाहाथे रायजो राजाजों बिसार खालामजायो आङो बेखौनो लुबैयो। रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिजिरनांगौ। बियो मानि थाखाय हिन्जावखौ टर्चार खालामदों मानि थाखाय बुनानै हिन्जावखौ बुनानै मानि थाखाय ससियेल मिडियाआव आपल'ड होदों बेनि बिसारखौ रायजो राजाफ्रा खालामनांगौ। आङो बेखौनो लुबैयो। आरो आंनि बेंज्लाय नार्जारि इउटुब चेनेल नायगिरि रायजो राजाफ्रा बिनि सायाव मा लुबैयो कमेन्ट बक्सआव कमेन्ट होनो हागोन। आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। जै बर' हारिनि।